Good morning. Dini second day. Dini Mazakhaliyaw Golpara Jilla Boro Thunlai Afad aru Kunga 33 बोसोर जुथुमा गलपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि जुथुमाया दिनै जादों आरो सेकेन्ड डे बेवहायनो जों दा फुंनि सम 9 बाजिबाय आरो बेवहाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जासिगोन आरो बेयो जाबाय मेन गेट आरो खामनि सिम्बल आरो बे बाख्रि itu bakri जेखाइ खबाइ बेफोरखौ बानायनाय जादों आरो बिथिंबो खाम मोननैबो आफादनि आफादगिरि नेहाथारिफोरखौ नोंथांमोना सिगाङाव बे फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिखौ नोंथांमोनखौ दिन्थिलांनोसै आरो मा नोंथांमोना हाबाफारिया जालांसिगोन आरो मा गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बाहागो होबाय गलपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा प्रेसिडेन्टनि बोसोरारि जुथुम्मा आरो गलपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरारि जुथुम्मा माजाखालि केरेला भुटानाव सानथामनि मेहेरगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि गलपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव बोसोनगिरि नोंथांमोन मानिजाथाव लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गुबुन बिबाननि बिबानगिरि सान नोंथांमोन गलपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरिजों लोगोसे Nah, ini tuh. Sedih banget tuh. Hello. Akad pakai kamar di mana? Muzan mana yang baru dapat teman? Hah? Bisa nih lebih sedikit channel perlu muzan kan nando. Nengthang mari bener. Ya punya nih mari bener. Jeban muzan dong. बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोना होनायनि थाखाय सानैबो आफादगिरि बिथांमोननिसिम जयभद्र हाजों आरो जोंनि गाहाय नेहाथारिया सलाम प्रसेम बे नोंथांमोना भाबिनो हागौ जे गुबुन हारिया बे गुबुन डिमासा हारिया माबोरै बर' हारिनि थुनलाइनि आफादगिरि आरो नेहाथारि जाखो नाथाय बेवहाय माखासे जोंनि जिहेतु गोदोआव बर' कसारि बर'फ्रा जिहेतु डिमासाफोराबो बर' हारिनि ओंखायनो जोंजों बिथांमोना जयै थायोमोन बा दङ बेनिनो आरो जोंनि बे थुनलाइ आफादनि गिबि जयेन्ट सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बेयो जोंनि बे समनि जोंनि बर'नि फायखि बिथांमोना सिन्दिखाखौ बर'नि फायखि सोरखौ बुंनाय जायो जगेन्द्रनाथ बसुमतारी जायनि हेफाजाबनि थाखाय जों दिनै बर' बिजोंखौ जों गायसननो हादों जों जिरायनानै दंफैयो आरो मा
फाइनालि लोगो मोनबाय गोबावनि उनाव आरबि प्रडाक्सननि एक्ट्रेस एबे मा प्रडाक्शननि बारे मिथिया एबे आरबि प्रडाक्शननि एक्ट्रेस मोनफ्रोमबो बर'नि बर' थुनलाइ आफादनि मानसिफ्रा आफादगिरि गाहायनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि नोंथांमोन मोनफ्रोमबो दख'रा एबसुनिफ्राय बाहागो लाफैदों साबायखर साथामसिम बे समाव साबायखर थाबाय बे समाव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि गा 36थि बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि नोंथांमोन निफ्राय बे जथुम गोनां थान्दै नोंथांमोन बे जथुम्मायाव मेहेरगोनाङै बे जथुम्माखौ मेहेरगोनां महर होनो थाखाय बाहागो लानाय बिथां मार्च मासनि अनजालु फंबाय बिनानाव नोंथांमोन दान्दिसे सिगाङाव मोसालांनाय मोसाखावरि महरगिरि बिनानाव फंबाय आदा नोंथांमोन आरो नै बे हानजा मेथाइ खनगिरि हानजानि मानगोनां महरगिरि बिथांमोन जोङो बोसोरफ्रोमबो बेबादि जथुम्मायाव जोंनि मुंख्लंफोरखौ जों मान बावो बिबार बावो गोसोखाङो रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'नि गावनि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ बिजों बेखौ मोननो थाखाय जों जेसेबांमानि भारत सरकारनि खाथियाव आसाम सरकारनि खाथियाव जों दाबि होदों मोनफ्रोम दाबिखौ जिउ बावालासिनो जोङो बेखौ जाफुंहोनो हायाखै आं मिथिगौ दानि जाय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बा ओंखारबोनाय मावथि अन्नानै साफाग्राम खालामना हो बयबो अन्नानै जांगाबालिखौ आरो हाइलुरि गयस्रि नाफाथि फान्थावस्रि दोमब्रा राखावस्रि दोमब्रा एक्ट्रेस भिडिअ